Hello guys. जोङो दायो थांगासिनो मायाव थांदो नामखौथ' मिथिला थांगासिनो आरोना नै साइनबर्डखौ नुदों नुवाखै भिडिअ मिथिला जियानो जा थांगासिनो हाग्रा गेजेर गेजेर बहा सहैगोन रायजोफोर नायलांबाय दा लन्च जानायाथ' मालाबानो लन्च जाबाय ओमफ्राय दिनैसो माने चान्स मोनदों बेनिखायनो नायलांखानोसै थांनो गोनाङाथ' बेलेगावसोमोन दिनै नायलांखानोसै आरोना मा दं मा गैया भिडिअफोरावसो नुलाबाय थायो इउटिउबारफोरनि स' लाइफ माने एक्सपिरियेन्स खालामनो बोरै नाङो जायगाखौथ' मोजां नांदो एकदम नैया मा होनो हाजोआनो हाजो ओमफ्राय नैबेथ' अन्थाइ लामा नङा होमबा पाका लामाबा बेस्ट जागौमोन आरोना लामाया बड'लेण्ड हेरिटेज इक' टुरिजम ना माबा मोनसे आरोना नामा मोजां नायासै लामा पुरा बोरियानो ड्रागन फ्रुइट गायदों ओमफ्राय दैनिबो मेनेजमेन्टआ थिगानो दैनि नैया बे जाबाय दैनि पाइप लाइन बोरियानो माने मानसिया सारबाय थानो गोनां गैला आरोना अट'मेटिक माने ओइयाव मेचिन सिचिन दङ वाटार पाम्प ओमफ्राय बेखौ लागायना होबानो नैया अट'मेटिक दैया गगोन बोरियानो सोर फैदों जों नाय बिबारफोरखौ मोजां गायदों माने बोसोरनैनि उनाव हाइफाइ जासिगोन एकदम मोजां नांगोन नेयाव फैनानै बे साइडआव नैया पुरा हाजोआनो हाजो गोजा आरोना ओमफ्राय जोङो दा माने लामायाव नुलांनायखाय देखायलांबाय आरोना ड्रागन फ्रुइटबो गायखादों लामा ओमफ्राय स' जों थांसै दायो बोरियालै माने नैबे लामाफोरा पाक्का जाजोबोमोन आरो माने मेघालया शिलं मिथिबायना जेरै जों बायदि भिखारि ल' बाजेटनि मानसिफोरा नैफोरावनो फिल लानो हागोन आरोना लामा माने केम्प दं माने बोरिया रेस्ट हाउस मिथिबायना नोंथांमोना मेंग्लियोबा गोजाननिबा नैफोराव रेस्ट लानो हागोन आरो मोजांनो बेखौनो नांदो जायगाखौ फैनानै एकदम हाजोआनो हाजो गोजा माने बिथिंसो जागोन नामा जों बानायलांसै ना मोजाङानो नायमोन भाइफोर मोजा नैबेनो एन्ट्रि गेटआ नैबेनो जोङो साइडथिं हाबग्रोबाय आरोना एकदम बोरै नांदो बिष्णु भाइ मोजां ना एकदम मोजा एन्ट्रि गेट नैबे बोरियानो साजायना दोनदों बे बिबारफोरखौ मोजानिया नायबायगैमोन गोजोननाय लादो नोंसोरो जों एसे खस्थ' खालामनानै भिडिअखौ बानायनोसै मिथिबाय नोंथांमोना जास्ट नायनानै एन्जय खालामदो आरोना बिबारफोरा मोजालै दिनै लोङाखैना फुंनिफ्रायनो गासिखौबो बानायलांगोन ना ओमफ्राय गिदिंना नायगोन जोङो मिथिबायना खनला माने हेल' गाइस नोंथांमोना गोजोननाय ला नायनानै गोबाङा सोरनियाबा गोजानबो जानो हानाय नङा होमबा नैसिम सफैनोबो हानाय नङा एकदम मा दं नैया लाइट माने मोनायाव मोजां नांगोन खिन्थु लाइट साइट लगायनाय दङ ओमफ्राय कफि सेक्टरनो बेखौबा मानि थाखाय बेखौ माबा मोनसे गायदों आरो ना इयाव कफि सेक्टरनो गोबां बायदि बिफां लाइफां ओइ बे जाबाय जोंनि सोमखोर बर' गामि मिथिबायना हाजो सेराव जा समायखायो मोजाङानो इयाव लिंदां फिथां सोरबा हिनजाव गोनां गथ' गोनांफ्रा इयाव एन्जय खालामनो हागोन स' जोंहा हिनजाव गैया दा इयाव खामानि गैथ'वा लागोन बोसोरनै बोसोरथामसोनि उनाव नामा बिष्णु भाइ बिथा मेंग्लिबायनो जबाय थादो मास्कखौ बोखारब्रा सोरबा सिख्लाफोरा नुबा आफसुस जागोन माथो बोरैमोन महरा हेन्डसामथार होननानै फै एकदम बिन्दास माने एन्जय खालामफैनो थाखाय रेस्ट लाफैनो थाखाय एकदम जायगानि टेनसनानो गैया मिनाय ना मोजां टायारनि मिथिबाय बेस्ट मेटेरियेल गोजा रिसोर्सनि बिबारखौलाय गायदों मोजां खिन्थु मेनटेनेन्स खालामग्रा मानसि गैया खोमा बेनिखायनो हाग्रा दुंजोब्बाय नै एक्सपिरियेन्स लानो हागोन नै माने सोरबा गोलैनानै माबा माबि जानो हानाय दे खिन्थु आंनि दाय गैया दै नांखालाय लाङो केमेरायाबो जोंना गाखोना नायदो थांग्रासो नामा इदि स' मानि मा गाखोग्रा बानायना दोनदो जेबो मिथिया बेथिं गाखोनो हागोन र' एसे गोसा होब्रा मोजां बोरै नांदो मोजां ना गाइस मोजां
आंखो भिडिअ सिडिअ फट' सट' लानो थाखाय रावबो गैया आं मालायखौसो बानायगासिनो नङा होमबा थुदो जोंना एन्जय खालामबाय आरोना दसे ओमफ्राय माने जोंना थांनाय प्लानिंआ बेलेगावमोन ओमफ्राय लामायावनो मोनलांखायो नालाय मोनसे लामायावनो बेनिखायनो बानायखाबाय आरोना मोनसे भिडिअखौनो थ' नोंथांमोना आसा खालामो नैबे भिडिअखौ नायनानै एन्जय खालामगोन जों माने बेलेग जायगायाव थांगोन नङा होमबा माजबाटआव थांगोन बेयावबो माने जों जास्ट फिल्डल'सो लायो माने जोंनि बाजेटआ बिराद लुज मिथिबायना टाइट मालाबाबो जानो हाया बेनिखायनो खाथि खालायाव माने फिसा फिसा एक्सपिरियेन्स लायो आरोना एन्जयमेन्ट नै मजा नायदो गाइसमेन वाव मजा स्नेहाव आं दायो जदों मिथिबायना एकदम मजा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नांदो बुंनो दाबाव मिथिबायना आं माने दिनै लोंनानै फैयाखै बेनिखायनो आखाइ बिराद खमफैगासिनो एकदम जियानो जादोला आसा खालामो नोंथांमोना गोजोनबाय आं भिडिअखौ नायनानै दायो जों थांसै नङा होमबा स' लेट्स गो मेलेमाव माने जेबो फैया मानसिफोरबो दं माने लाजिनोबो ओंखारो बारा होख्राव होख्राव माने बुंनोबो हाया बेनिखायनो स' गाइस आसा खालामो नोंथांमोना गोजोनबाय माने हाजो सेराव बिराद मोजां नाङो नोंथांमोनाबो फैनो हागोन खाथि खाला स्पेसियेलि उदालगुरि टांग्लाफोरनिया फैबानो जाबाय स' लेट्स गो फै थांसै जों थांसै मिथिबायना बारा गोबाव थानो हाया मानो होनबा गासिबो जरा जरा डिस्टार्ब जायो माने केमेरा नुबा इसोरबो आनकमफर्टेबोल फिल जायो कापोल्सफ्रा बेनिखायनो जोङो थाबनो थांसै नङा होमबा जियानो जादोला आसा खालामो नोंथांमोना गोजोनबाय आं भिडिअखौ नायनानै लेट्स गो